जोङो जोंनि जे भुयापारा रेन्जनि सिङाव गोलैनाय जिखिनि गामि दङ नैबे हाग्रा जिंनि जिखिनि गामि जों गासै 10टा गामि बासिनानै लादों। गिबियावनो गोथैबारि, लाहुरिपारा, मदनगुरि, बामोनखाल, भुयापारा, करेबारि, खुस्रातारि आरो 2 नं माज्राबारि, बरगाव आरो दंफार बेखिनि 10टा गामिनिफ्राय जोङो मोनसे गामिनिफ्राय जों 10टा माने फेमिलि पुर फेमिलिखौ गैयै न'खरखौ जों बासिनानै लादों आरो माने 100टा न'खर गासै। नै जोंनि जिखिनि मानास सेरनि जिखिनि गामिफोर नोंथाङाथ' मिथिखागौ जोबोद गोरिब न'खर दङ। बेखायनो बिथांमोना बे लकडाउननि समाव जोबोद खस्थ' जादों। जों बेखौ नोजोर होनानै जोंनि भुयापारा रेन्जनि जिखिनि स्टाफ आरो बेजों जोंनि भुयापारा रेन्जनिनो NGO भुयापारा NGO बिथांमोनजों जों जयै लोगो नांनानै जों दिनैनि जिखिनि गोरिबफोरनो अनसुंथाइ होनाय बेखिनिखौ जोङो खामानिखौ मावदों। जों दिनै बेसेबां गोजोननाय मोनबाय दिनै जोंखौ भुयापारा रेन्ज अफिसनिफ्राय बिथांमोना जोंखौ अनहरदो आरो जोंहा लोगोसे आरो दा दंबावो जोंहा NGO आफाद नङा होमबा बिसोरो जोंनो दिनै बेसेबांबा जोंनो जानाय लोंनाय होदो। जों दिनै बेखिनिखौनो मोननानै जोंबो गोजोननाय मोनदो। मानो होनना बुङोबा जों बेसेबांबा खस्थ' जानानै दंमोन दिनै जोंहा जानाय लोंनाय जोंदि आलु होदो, दालि होदो, थाव संख्रि होदो जों बेखौनो बेसेबांबा हगाय होननानै जोङो साननानै लादो। भुयापारा रेन्ज अफिसा जे मोननैसो बुस्थु होदों दा बे माबा मट'आव बाजार गैयियाव जों खरस खालामनो हायैनि थाखाय ओमफ्राय बिनि थाखायनो बिसोर जि जों बायनो हायै बुस्थुखौ रानना होदो नालाय जों बेखौनो गोजोननाय मोनदों आरो। दिनै लकडाउनाव जिहेतु गोरिब मानसिफ्रा गामिनि जायफोर मावनानै जायो लकडाउनखौ लानानै जितु खामानि दामानि गैला, मावनाय दांनाय गैला, बेखौ लानानै जोङो दिनै भुयापारा जों जितु मानासजों नांजाबनानै खामानि मावफानाय NGO आरो बे डिपार्टमेन्टनि जितु स्टाफ बिथांमोना एसे फैसा खांदों। जोंबो NGOनिफ्राय एसे खांलायनानै होनानै टटेल भुयापारा जोंनि NGOनि आन्दाराव प्रिन्स भिलेज 10 खान गोग्लैयो। बे 10 खाननि गामिनिफ्राय गोरिबसिन न'खर नायनानै 10टाखौ टटेल 100 जन न'खरनो जोङो दिनै दालि सेरनै, आलु सेरसे, थाव गोथां सेरसे, ओमफ्राय स्कवास मैगं सेरसे बेबायदिनो मोनसे पेकेट खालामनानै जोङो 100टा न'खरनो जोङो दिनै राननाय हाबाफारि लादों। रायजोफोरनिसिम बेनो मेसेजआ जोंहाथ' बुंनांगौ जेबो गोदान खोथा गैला खारन कर'ना भाइरास जानाया दिनै 21 दिन जानो हमबाय जोंनाव लकडाउना। बेखौ आं सानो गासै रायजो राजाफ्रा मिथिजोबगौ। खिन्थु रायजो राजाखौ आं मोनसेल' खावलायनो लुगैयो जे सरकारनिफ्राय बा जोंनि जितु हेल्थ डिपार्टमेन्ट, पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि रायजो राजाखौ खावलायदों ससियेल डिस्टेन्सिं मानसिजों मानसि गोजानै थालायनाय आरो सब समाय न'निफ्राय एसे बाहेरायाव ओंखारोब्ला खुगायाव मास्क गाननाय आरो नोङो माबा मोनसे जिनिस जानायनि सिगां आखाइ सुनाय, सेनिटाइजार इउज खालामनाय बेखिनिखौ जोङो रायजोफोरखौ जों खावलायगोन आरो रायजोफ्रा अलरेडि मिथिगौ। बेखौ जोङो जुदि बयबो मानिलायना सोलिनो हायोबानो जों कर'ना भाइरासखौ जों फेजेननो हागोन।